खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङै दंथ'यो सने आङो दिनै बालिपारायाव थांनो ओंखारलायबाय मा लायगोन मा खालामहैगोन नायलांबाय थादोलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो स्टार्ट खालामनोसै बयबो नायलांबाय थादो आं बहा थांगोन शेयार खालामलांबाय थालायनोसै चलो थांबाय थानोसै नमस्कार मोर रश्मि दैमारी चेनेলত सबके आदरणी जनालो आशा करो सबे भाले आछे ईश्वरर आशीर्वाद मयो भाले आछो बर्तमान मोर चेनेल चाइ भाल लागिले सबे सबस्क्राइब करि दियक लाइक शेयर कमेन्ट करि दियक मैं इतिया एटा जगाলৈ যাবলৈ ওলাইছো কত যাব কি কৰিব আপোনালোকে চাই যাক ময়ো ইতিয়া শেয়াৰ কৰি যাই থাকিম চলো ইতিয়া মোৰ ভিডিঅ স্টাर्ट কৰি আছো টিউব लोगो मोनलायाखैमोन दासो लोगो मोनलायबाय सानैजों सा लोंनिसै एबार आरो बालिपारा थांनिसै दाना लायनो थाखाय बयलारनि जोंहा आब'आ गैला फिथा दखाननि बिराद दुखु नांखायो जोङो आब'खौ दुकानाव फैबानो गोसोखाङो आरोना बिराद हामा नाङो आरो आंजोंनो सानसेनो जानायमोन नालाय आंहा बासिनानै थाबाय इसोरनि अननायाव आब'आ माने गोमोरलांबाय आरो जोंखौ गारनानै बिनिखायनो दुखु जायो मा खालामनो उपाय गैया अब्लाबो जोङो बिदिनो मालाबा हेल्प खालामो आरो लिमा गैयाबा मा जागौमोन लिमा दुकाना बेसरा ओरैबायदि अदालगुरिनिफ्राय थांलाय फैलाय सप्तायाव खालामनांगौ बेसरा उपाय गैया लोगोफोर जोंहा शिब मेला नायनो थांगासिनो जोबाखै दिनै बोरायखौबो लाबोदो आरोना गारियाव दा देखायगोन र' सिगाङाव जिरायदो बेहा नै फिसाजोआ देरबा मालाय मुम्बाइ बेरायनो थांसैनो खाल मानसि फिसाजोआ थाबायनो हाबा बोरायखौबो लाबोबाय दिनै जायगा बेरायनांगौ ना मामा गाबुरु दैमाना एबार ढेकियाजुलि सिंग्रि मेला मोनहैसिगोन जोङो दिनैसो बोराय बुरै बेरायनो मोनदोंमोनलाय बोराया बिल्डिंआवनो गाखोनो हालिया नै गारियावसो दङ बियो गाहायाव बिराद जारला बोराय बुरै बेरायनो लुगैनायाबो बेरायनोनो मोना माथिं नुदों नोंलाय बाथरुम माथिं नुदों बुरा हाजबेंड और मैं घूरिब हाजबेंड इतना ऊपर আহিবই নোৱাৰে गाड़ीते थब लगा हल तक आमी अकले ऊपर उठी आहिलो उठा नामा पूरा राति 1টা বাজে জ্বর উঠিব আৰু